आगोलनि जिथुनिखि फेरेंगा सार दङमोन ना बे समाव एसे उदालगुरि साइडनि मानसिफोरखौ एसे गुरुत्व होयोमोन आरो बिथाङा जोबोद गोजाननि खस्थ' खालामना फैयो खिन्थु दानि माबाया अफिसावनो एसेबां बारा थाबांनो नागिरा आरो आंनि लकेलनिनो जायगानि जिथु खैराबारिनि जिथुनिखि बे लेन्ड रिभिनिउनि जिथु EM अफिसाव थाबाङा आरो एसे दुखु नाङो आरो बहुत खस्थ' जानांगौ जायो जोंनि उदालगुरि साइडनि मानसिफोरा थार्ड फ्ल'रनिफ्राय जेरबायाव हमनानै सुस्राय लामनानै सारा ग्राउन्ड फ्ल'र लासै लामनो इसा जादोंमोन आं बेबायदि सालाय इमान फैसा जाग्रा 2 कथा 1 लेसा हा दिग खालामनो थांनायाव जुदि 51,000 फैसा होनांगौ जायो होमबा बे गरिब गुन्द्राफोरा जुदिनोखि हाजिरा मावना जाग्रा थेला आला मावना जाग्रा रिक्सा बोना जाग्रा मानसिफोरा बेबायदि बिदाया बिफंफोरनि नाम खालामनो गोनां जायोबा डिड खालामनो गोनां जायोबा हागोन ना बिसोरबायदि मानसिया ओरैबायदि हामा डिपार्टमेन्ट बर'नि बे सेक्रेटारि अफिसाव सानैसो ओरैबायदि गुन्डा टेक्स लाग्रा दोङो ना सोरबाफोर खालामजायोबा बेबायदि फैसा बियोबा आं बुंदो थार्ड फ्ल'रनिफ्राय जेरबायाव हमनानै सुस्राय ग्राउन्ड फ्ल'राव लासो लाबो रावबो एख' खालामनो हाया ओमफ्राय एन्टि कारापसननो जल्दि लोगो बुंखा सोर बर' सोर अफिसार बे जाग्रा सार EMनो फैसा होनांगोन सारनो फैसा होनांगोन होननानै बुंबावलायोब्रा ओरैबायदि हामा डिपार्टमेन्ट सारा जोंनि बर'नि हाया ओरैबायदि हामा पजिसनाव दङ गुबुनफोरा फैसा होयोना बांगाल सिमसा बाङालिफोरा ओरै फैसा गारनानै माबायो जोंनि माबायालाय एडभान्स आगोलबाबो बिसोर दाबनानै जाय मानसिया फैसा होदोंना बिसोरखौ जल्दि खालामो आरो नै दाखालि उदालगुरियावबो आंनिखौ बिब्दि खालामदों आं एडभान्स होदो आंनिखौ बुंबाय आमुक थारिखआव फाय जाय मानसि फैसा टिकेट लायो माबादों आरो मेगनसो टिकेट लायना जागोन आरो बेबायदि आरो फैसा होयो आरो हाजार थफ्ला फैसा होयो जायनि थाखाय जोंनि हाफोरा गुबुननि हायाव थांबाय थादों आरो बेफोरबो मोनसे जाहोन आरो ना दा मा होननानै बुंनो आरो सोरबाफोर जायोबा डाइरेक्ट सोबाखा आरो थार्ड फ्ल'रनिफ्राय ग्राउन्ड फ्ल'राव लासै जेरबा हमनानै सुस्राय लाना फैयो आरो गावनि दालालफोराथ' ओरैबायदि दालालगिरि दङ मा होननानै बुंगोन आरो बुंनो नांलासै आरो दुखु नाङो आरो बेफोरबायदि माबाखौ एसेबां खस्थ' खालामनानै बड'लेण्डखौ सोरजिनानै सेक्रेटारि अफिस मोनबाय बड'लेण्ड मोनबाय BTC मोनबाय थेवब्लाबो जोङो फैसा होयै खामानि मावनांगौ जायोबा मा जागोन नों दा दुखु नाङो आरो फैसा होयै होसेम होनानै जुदि गावनि जायगायावनो जुदि बेबायदि होनांगौ जायोबा खिन्थु आउट अफ BTC आं नुदों आउट अफ BTC जेरै तेजपुर गुवाहाटी जेरै कामरुपफोर बायदियाव थाइसे फैसा सिंगेल सारेना फैसा होयो सोरबाफोर जुदि सानि नामाव फैसा बियोना बे मानसिया दालु आलुफात जानांगोन आरो ओरैबायदि आउट अफ BTC सारेना फैसा नाङा खिन्थु जोंनि BTC आव ओरैबायदि फैसा जायो नङा बुंनो नाङा आरो दा दुखु नाङो आरो जे एसेनोसै नोंथांमोना जुदि नोंथांमोननि बेलायाव बिदि फैसा लाजादोंना लाजायाखै खिन्थु आंनि बेलायाव फैसा लाजादों आरो ना मानसिफोरखौ बुंला आङो दालालाबो जासे जानानै पियन अफिसार क्लार्कफोरा जाय जासे 2 कथा 1 लेसा हायाव आं 51,000 फैसा थांदों आङो फैसा खरस खालामनानै थाङो दिनै सार गैया आमुक गैया साननै सानथाम बाबो थानानै हटेलाव थासे थानानैबो खामानि जाबोआ ओरैबायदि आरो ना बे जाबाय क'क्राझार BTC सेक्टराव बेबायदि जाला जायो आरो नोंथांमोननि बेलायाव जादोंना जायाखै नोंथांमोना मिथिगौ खिन्थु आंनि बेलायाव बिब्दि जादों आरो भिडिअखौ आङो दुखु मोननानै बनायदो आङो जे गावगायनि हायावबो गावगायनि बड'लेण्ड मोननानैबो जे फैसा होसोम जुदि बेबायदि गावगायनि हाखौ ट्रेन्सफार खालामनायाव थांनायावबो बिदि फैसा होनांगौ जायोबा बिराद बेनोसो दुखुसिन खोथा गैया आरो गाम नांबाय जिथुनिखि आं कागजखौलाय मोनबाय मोननायालाय खिन्थु फैसा बिराद जाबाय आरो फैसा बिराद थांबाय बेयाव दुखु थाबाय आरो आङो आगोलनि जिथुनिखि फेरेंगा सार दङमोन ना बे समाव एसे उदालगुरि साइडनि मानसिफोरखौ एसे गुरुत्व होयोमोन आरो बिथाङा जोबोद गोजाननि खस्थ' खालामना फैयो खिन्थु दानि माबाया अफिसावनो एसेबां बारा थाबांनो नागिरा आरो आंनि लकेलनिनो जायगानि जिथु खैराबारिनि जिथुनिखि
बे लैंड रेवेन्यूनि जुदि EM अफिसाव थाबाङा आरो एसे दुखु नाङो आरो बहुत खस्थ' जानांगौ जायो जोंनि उदालगुरि साइडनि मानसिफोरा स' गाइस नोंथांमोना जुदि बेबायदि खालामदारना जायाखै फैसा थांदोंना थाङाखै मिथिगा आंनि बेलायाव बिराद फैसा थांबाय आरो फाइनालि आं मोनबाय मोननायालाय कागजखौ नाया दाखालि 4 आगस्टआव मोनदों आं एकदम लास्ट 4 आगस्टआव फाइनालि बे डिडखौ मोनबाय आरो नै आरो बेखौ खालामदोंमोन आङो डिसेम्बर 25 डिसेम्बराव खालामदोंमोन आङो बे फाइलिंखौ खालामै नै दासो मोनबाय आरो ओरैबायदि मोनसे रागा जोंखांदोंमोन आं सारा 3rd फ्ल'रनिफ्राय जेरबायाव हमनानै सुस्राय लामनानै सारा ग्राउन्ड फ्ल'राव लासै लामनो इसा जादोंमोन आं बेबायदि सालाय इमान फैसा जाग्रा 2 कथा 1 लेसा हा डिड खालामनो थांनायाव जुदि 51,000 फैसा होनांगौ जायो होमबा बे गरिब गुन्द्राफोरा जुदिनोखि हाजिरा मावना जाग्रा थेला आला मावना जाग्रा रिक्सा बोना जाग्रा मानसिफोरा बेबायदि बिदाया बिफंफोरनि नाम खालामनो गोनां जायोबा डिड खालामनो गोनां जायोबा हागोन ना बिसोरबायदि मानसिया 2 कथाखौल' अक्ट'पास टाइपनि मोनसे गुन्डा टेक्स लाग्रा दङ ना सेक्रेटारि अफिसावबो बे भिखारि बायदि सानैसो 4 ग्रेडनिफ्राय लानानै क्लार्कनिफ्राय लानानै अफिसारसिम फैसा जाग्रा फैसा बिग्रा सारनोबो नांगौ आमुकनोबो नांगौ होननानै फैसा जाग्रा भिडिअ लानानै फैदों आंनि अभिगता जिथुनिखि बे हानि सायाव रेभिनिउ बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसाव जे रेभिनिउ डिपार्टमेन्टआव ओरैबायदि मोनसे खेलिमेलि माबायदि खेलिमेलि आं बिनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलां नोंथांमोननि बेलायाव जादोंना जायाखै मिथिया दा आंनि बेलायाव जादों आरो बे फाइलिं बेखौ कमप्लिट जानायाव लासै 51,000 फैसा थांदों आरो आङो जे बोरै थांखो आं नोंथांमोननो फारि खोन्थालांनो खुलुमबाय गिफ्ट डिड खालामनायनि मोनसे फाइनाल रिपर्ट आरो आं मोनबाय बिनि सायाव अभिगता सेक्रेटारि अफिसाव माबायदि हरिसिंगा सार्कल अफिसनिफ्राय लानानै उदालगुरिखौ लानानै क'क्राझार सेक्रेटारि अफिससिम बिनि आंनि मोननाय अभिगता बेनि सायाव आं मोननैसो बुंनो नागिरदों फाइनालि आङो कागजखौ मोनबाय 4 आगस्ट खालि आं मोनदों 4 आगस्ट खालि आरो बेखौ फाइलिं खालामदोंमोन हरिसिंगा सार्कल अफिसाव थांनाय बोसोरनि 2025 जुलाइ मान्थआवनो आङो फाइलिं खालामनाय बेखौ सार्कल अफिसा ओरैबायदि डिले खालामबाय लेट खालामै बिसोरो 12 डिसेम्बरावसो बिसोरो क'क्राझाराव हरदों आरो क'क्राझारनिफ्राय खेलिमेलि बोसोरसे जाहांनि उनाव 4 आगस्टआव मोनबाय आङो डिड हिन्जावनि नामाव खालामनाय मोनसे डिड बियो गिफ्ट डिड हानि गिफ्ट आरो हिन्जावनि नामाव खालामदोंमोन आङो करिमान बोसोरसे जाहां मोनदों आरो BTCनि जुदिनोखि सेक्रेटारि अफिसाव ओरैबायदि मोनसे गुन्डा टेक्स सोलियोना गुन्डा टेक्स होनांगोन कारन मानो होननानै बुङोब्ला 4 ग्रेडआव मावनाय आरो बेनिफ्राय बे 4 ग्रेडआव मावनाय आरो ओमफ्राय बे क्लार्कफोरा ओरैबायदि फैसा जायो पियना बिथिंनिफ्राय बे फाइलनि 9टा टेबोल गिदिंनो गोनां जायोथ' बे टेबोलनिफ्राय बे टेबोलाव लांनायावनो सा लोंनो सारा भिखारि बायदि ओरैबायदि फैसा बियो बिसोरो जे सा लोंनो फैसा गालां आमुक खालामनो फैसा गालां 1 लेसा हाखौ डिड होनायाव हिन्जावनि नामाव डिड होनायाव 51,000 थांदों आरोना बे 51,000आ बोरै थांखो होननानै बुङोब्ला सेक्रेटारि अफिसाव बे हानि खामानिनि थाखाय जेब्ला थाङो दिनै EM गैया सोरबा अफिसार गैया ओरैबायदि मोनसे माबा जायोना हटेलाव थादो ओंखाम जादो हटेल भारा खामि थादो बिदिनो ओरैबायदि सानसेयाव जाया आरो ओमफ्राय बे सानैसो पियन दङ ना क्लार्कफोर ओरैबायदि बिसोरो दरमा मोनोना मोना बिसोर भिखारि बायदि फैसा बिना लाखियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हेन्ड बायदिनि मानसिफोरा थांनानै ओरैबायदि खस्थ' जाहैनो गोनां जायो साफार खालामनो गोनां जायो बिसोर मिथिया आरो आं बुंनांगोन जे जायखिजाया गभर्नमेन्टआनो जायाथों मानो UPPL सरकारनियावनो जा BPM सरकारावनो जा सानैसो ओरैबायदि बेयाव मावग्रा सानैसो रेभिनिउ डिपार्टमेन्टआव जिथुनाखि रेभिनिउ ब्रान्सआव खामानि मावग्रा सानैसो क्लार्क आरो पियनफोर दङ ओरैबायदि भिखारि हेन्डसाब फैसा बिनानै जायो खामानि मावग्राफोरनिफ्राय बिदिब्ला बै जाग्रा थेला आला
मानसिफोरा जुदि डिट खालामनो गोनां जायोबा फैसा गैयै मानसिफोरा माबायदि खालामगोन नोंसोर सानना नायलाय आं खिन्थु बेबायदि खालामजादों आरो ना फैसा बिजादों सारनो होनांगौ आमुकनो होनांगौ फैसा नांगोन ओरैबायदि डिमान्ड आरो क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरि बे माबा डिसि कर्टआव लासै ओरैबायदि फैसा जाग्रा दोङो जोंनि बर'फोर सानैसो मानसि दोङो ना सेक्रेटारि अफिसाव मावग्रा सानैसो भिखारिफोर दोङो ओरैबायदि भिखारि होननानै बुंनांगोन आरो फैसा नङाबानो जाया आरो ना रेभिनिउ सार्कोल रेभिनिउफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय गाव गावनि उन डिसि अफिसाव लासै ओरैबायदि माबा दोङो मा होननानै बुंनांगोन आरो ओरैबायदि हामा बे रेभिनिउ डिपार्टमेन्टआव ओरैबायदि फैसा जाग्रा दोङो खुद जोंनि बर' मानसिफोरानो दंबावो आरो ओरैबायदि मानसि गुबुन हारियाथ' दंबावनोसै